Naibe rina horbai, na nasi kulumbai. Naibe amar gun tharbubai, amar kulumbai ni. Ini भाई ना डरा रहा है या हंस रहा है Wah, ser nengselai. Bwisagu na Bwisagu musamen sadu singrasra Motu Bwisagu maju Gogamukh. Nay dinayni नैथि साननि मेकअप स्टार्ट जाजेनलायबाय आरोना ये देखिए सेकेंड डे शूटिंग का मेकअप स्टार्ट हो गया है। अभी हम मेकअप करके तैयार होके फिर से आज शूट के लिए निकलेंगे। 이번 한 번만 얘기해 주면 안 되나? 남이 가는 비요. 나 진짜. 내가 찾는 거 그만. 내가 여기 자세히 이런 거 들으면 되잖아. 그래 놓고 가면 되는 거. 왜 하는 거야 이? 그니. 예. 나랑 다이나. 아무렇지 않아. 내가 Dia ini. 내가 픽스해야 한다. Nang lebih susah. 솔직하다. Jangan ini dari kau, suci soal kan mulai bukan naik pada dia lo masih selama tapi kali ini aku tak mau. Karena saya nanti bilang. mau itu kan mesin sapi ya? Oh. Sebenarnya kan nanti masih sama. Oh itu kan kami dalai. Oh. Dari kita macam. Oh kami harus sini dengan mana? Kami kan sini. Kami kan. Oh itu baik. Bisa nolak kan dengan next. Bisa kan. Dan apa? Siapa itu? Feeling apa? Dulu lagi. टेस्टी वाला केक अब मुस्मिला बनाए नैबे आबला बनाए फिथा नैबे एनथाब सेकेंड डेनि शुटिंगा जागासिनो दं आरोना दिनैनियाहाय ओमफ्राय नै मोनसे जायगायाव फैदो जोङो गथ' फिसा फिसाफोरबो फैसोदो आरोना नायनो नायग्राफ्रा ड्रोन बिरनायखौ गथ'फ्रा नायगासिनो आरोना एकदम या गइसे गइसे तुम्हारा बहुत शॉर्ट है ওচৰত আহিব আপুনি এটা কৰি ওচৰত আহিব বাইদেউ सरकारि स्कुल सबै खेला नै रायजोफोरा यास्मिन देखो जोंना सेकेन्ड डेनि शुटिंआ सोलिगासिनो बोरै सिनायबाव नामा दहाय आंनिखौ मेगनखौ नुवाखैनो स्कुटि सालायना फैनाया बै सानि न'निफ्राय दालाय मिसिमनाय बायदि दोनदो नामा ना दहाय मेगना आंना मुसुर गिदिर लागायनायजों मेगना बिराद माबा खालामबाय दोनदों Wah, ser nengselai. Bwisagu na Bwisagu musamen sadu singrasra Motu Bwisagu maju सेंग्रा सानै सिख्ला सासेल' लादों दे नोंसोर गेजेराव मोजां मोनदों गाननानै हा गामसा गानना आराम मोनदों सोर गानहोनाय नोंखो
Mamiya. Arunai kalau tu jadi nama nunw. Kau dia kan? Hah? Son. Thì Kamu lagan mana ya? đây là cái Ada di sana. Nanam keluar. Sikla udah. Sikla. Posis besar nih sikla wedin. That is the credit of a cyclist. Yay! Fitness freak. Gitanjali here. Sigang karena apa ya? Just mane ini tuh malu tuh boy pini mane Bwisagu jenis ke dance ini tuh lepas itu mane enjoy koi boleh lagi orang. Bisa yuk, lu pernah. Saya baik. Video ko sudah lang. Ang dangdang lang. Ini baik, nah? डरा रहा है या हंस रहा है? La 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 la. Bwisagu. Mana music ini na time nai. Nai lele ang ni. এই আইতে আমি মামা ঘর হুমালো মামাৰ ঘৰ মানে আমাৰ ঘৰ হ'ব আৰু মানে এইটো মামা ঘৰ মিন্স আমাৰ ঘৰ হ'ব আৰু Angko bunga ang kalang. Sige, walang ayaw. Sabay? Sabay na? 자가씨네. Rồi, cứ chỗ nào đi chơi. Chứ là phải không. 가나가 같아. 아르르르 있잖아. 문장신이. 제가 나보고 가이드만 봐라 문장. Artis ko dikan. Itong beautiful face ko ni dikan. Touch-up time is over. Over. Shot. Genji berkan bagus sangat kemana mbak? Genji style. Genji kan bagus sangat.
आखाइखौल' गिन्जि Oh, ginji गाननानै पेपार ला गामसाखौ गाननानै आरोना गैया दिलै आंनियाव पेपारखौनो फराया किताबाबो जायो एनि बुक बेनिफ्राय ओरैनो हरबाय नाहरनानैसो खुलुमबाय आं ओंखारबोबाय खुलुमबाय नै एबारनि एलबामनि मा होनो आंनि बिमा बिफाया बे सानैयानो आरोना जि मोजां रायलायबाय दं नै मालाय बोराय बुरै थेब थेब सावरायबाय दं सा लोंनानै थांनानै माबायाव बर'फोर दङ अरुणाचलाव हाबनानै बिसोरबो थांनानै बिदि लायो आंबोनो रायजानो गोनां अबेबा नुनाय न' सिङावनो औ Ang Biliazan oil, Vietnam ba? IOC, Indian Oil Corporation. Yung nagsabi oil Indian Limited. Alay. Jadi, gambar apa? Ada kamera mana sih? Hai. Go. Kemudian. Link singaw tuh dah nanti. Good. नै जोंनिया दिनैहाय जोंनि सेकेन्ड डे मा होनो भिडिअ'सो दाबो जोब्बाय आरोना दिनै बेयावनो एकदम पुरा माने पेकआप जासिगोन आरोना जोंनि शुटिंनि खामानियाबो जोब्बाय लास्टआव दाबो जोब्बाय नैबेयो मामालाहानि न' आरोना जोंहानि माने आमाइ जायो जोंनि रिलेटिभ्सनि बे आमाइनि न'आवनो लास्ट एन्डिंआ जोबफैबाय आरो गाज्रि बावखादों आं दसेनो नै बिरखामा केनेगा लागि गगामुख दाहि मोजां मोनदों ना एकदम मोजां नांदों फैनानै फार्स्ट टाइम फैदो औ एन्जय ल गोमसार नामखौ गोमसार जालायो आरो गोमसारालाय माबायदि मोनदों मोजां नांदों बरिं नाङाखै ना जेबो नाङाखै थाबावनो लुबैदों लुबैयाखै लुगैदोंमोन सिख्लाफोर नुदों ना नुवाखै नायथावथाव नुदों नै जोंनिया सासे दंबावो आरोना मेन हिर' माने मेन हिर' एक्टरा नै बिसोर जोंनिया बयबो सिनायखायो नङा होमबा खुलुमग्रोबाय बयनिसिमबो खिन्थादो माबायदि मोनदों गगामुखआव फैनानै गगामुखआव लानाय जादों शुटिंखौ बिराद मोजां मोनबाय आंनि साइडआव बिराद शुटिं लानो गोसोखामोन आरो स्पेसियेलि आब' सायाखौथ' बयबो सिनायखायो आब' सायाजों आं माने बे प्रजेक्टखौ मावनानै बिराद गोजोन मोनबाय आरो आं बिराद आगोलनिफ्रायनो गोसोखामोन मावनो होननानै जोङो स' बिराद मोजां मोनबाय आरो नैबे बैसागो मेथाइआ जाय आरो सासे दंबावो माने एक्ट्रेसा नै आब' सायाबो सासे प्रडिउसार मेडामा दंबावो आरो प्रडिउसार बिथाङानो रोजाबदों बिथाङा खिन्थु जोंनि ट्राइबनि नङा माने जोंनि बर' नङा आरो बिथाङा जाहैबाय बेंगलि अब्लाबो बियो जोंनि बर' रावखौ माने बिराद मोजां मोनो जोंनि बर' ट्राइबखौ स' बिथाङा खनदों मेथाइखौ बेनिफ्राय मौसुमि बरगयारि आब'आ बे मेथाइखौ लिरदों स' शुटिंआ दिनै जोब्बाय जोंना आरो नोंथांमोना नुनो मोनगोन बैसागोनि सिगां एप्रिलनि 7आवनो जों रिलिज जानो नाजादों सानना दं स' नोंथांमोना सापर्ट होगोन अनसायगोन आसा खालामबाय अलरेडि माने बिराद एक्साइटेड खामोन आरोना जों फार्स्ट माने आंनि फार्स्ट प्रजेक्टआवनो माने जोङो लिजों आंजों डिसकास खालामनाय जादोंमोन ओमफ्राय एसे उसुबिदानि थाखाय जोङो खालामलायनायखौ जायाखैमोन दा फाइनालि जोङो लोगो मोनबाय आरो दा माने मा होनो गोसोआव मोनसे जुदि हास्थायनाय थायोबाथाय मा होनो बियो जाफुङो होननानै बुङो आरो दा स' दिनै हेप्पि आरोना एकदम लिब्र'खौ लोगो मोननानै आसा खालामो जे जोङो आरोबाव इन फिउचाराव माने आरोबाव जे माने गोदान जुदि मा होनो गोदान हमना ला गोदान मा होनगोन मिउजिक भिडिअ बा मोजां प्रजेक्टफ्राव जोङो आरो माने एखेलगे माने लोगोसेयैनो खामानि मावनो मोनगोन थांनो ओंखारजोब्बाय रायजोफोर थफ्ला थफ्लि
ओमफ्राय थांनो ओंखारनायनि माबायाबो डायलगाबो मेथाइसो खनबावो होनलाय आं थाङा देब्रा आंखौबो ला आं अ दे दे थांसिगोन नै जोंहाबो बोराय बुरै देनदारदें माने माबा थांनोसैनि माबायानो मेथाइसो जाबाय थांनोबो ओंखारबाय नै दुरुंख्लांसो होनलाय जोब्बाथाय देनदारदें थेंक इउ जोंनो जायगाबो होबाय साबो होबाय बाय बाय फैदो दे नै शुटिं जोबखांनायनि एकदम फुरा नारजिजों अमा जानोसै बेखौथ' आब' होनखाय सायानि फेभरेट नारजिया दिनै नारजि संना जागोनसै होननायखौ नुखाय होथारबायानो जानाया जोंनिया माखासे सफैथ'वाखै जाहोलांसै होमबाबो उखैबायना बिरादनो मार्लिया मोनैनि सिन्था जादों नै आंनि गानग्रोदों होमबालाय नोङो आं जाखायाखै औ लामा गोलावनि आलासि बाय बाय आरामसे गानस्लायदोंसै जोंहा रुमाव थानानै ना दा बिदि नारजि ओंख्रि नै अमा दंना गैया अमा होआखैना ओं गुमैयाथ' जाबायानो मालाय आब'नि फेभरेटनो मालाय नारजिया आंनिबो आरो ए मैया संदोंमोन जानु औ दे जागोन दे गगामुखनि भिउ आरोना बियो शुटिं जोबखांनानै दान्दिसे इसमें तो हम वीडियो कर रहे रे बाबा वीडियो है खाउशे दिख रहा है क्या तेरे को तेरे को खाउशे दिख रहा है खाउशे दिख रहा है तेरे को खाउशे है खाउशे चलो ठीक है बाय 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 मेगन बुथेते सिंगारखौबो होनांगौ नै थांनो ओंखारबाय आलासिफ्रा थांनोसै जोंहा गगामुखखौ बाय बाय मार्लिया वारेस लोंनाया बिजि होनलाय नै ब्रादार सानैयाबो बाय बाय होनलाय दिनै बिदाय होथ'सिगोन बिसोरखौ होनलाय उनाव नेक्स्ट आरोबाव नेक्स्ट प्रजेक्टफ्राव जोङो आरो लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय